खुलुमबाय सनाफोर गुड मर्निं गोदान भिडिअ बयखौबो गोसो गोरबोजों बरायगोननानै लाहरनाय थालायबाय नायलांदोलाय सनाफोर दिनै बननानै भिडिअखौ जोबजासिम जायफ्रा डेलि ब्लग भिडिअ आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो अननानै दसेबाबो टाइम होनानै नायदोलाय आरो आं गिबियावनो बुंगोरो आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदान बां वेलकाम खालामो अननानै भिडिअसफोरखौ नायनानैल' डाटा मोजां मोनदोंबा साबस्क्राइब खालामनानै ला बेल आइकनखौबो क्लिक खालाय जाहाथे आं गोदान भिडिअ आगारोबानो नोंथांमोननियाव नटिफिकेसन थांनाय बायदि नायलांबाय थादो सनाफोर फिसाजोखौ स्कुलाव दोननानै फैबाय खामानि जोबस्रांजोब्बाय आंनाबो दा संनायनि लाहार फाहार आरोना सनाफोर थ' नायलांदोलाय एसे मामा देखायलांनो हायो दिनैनि भिडिअनि गेजेरजों देखायनोसैलाय आरोना सनाफोर बांसिनबाबो भिडिअ लाबोगासिनो दङ भिडिअबो लाबोनो लुबैयो बायोबो ओमफ्राय आरो भिडिअ लाबोआबाबो आगैमोना सोंहरो आबो मानो भिडिअ आगाराखै होननानै बुंहरगोन नालाय ओंखायनो खुनुरुखुम बानाय मोजोमनायखौ दोनथ'नानैबाबो आगैमोननि थाखाय आंनि आबौमोननि थाखाय फंबायमोननि थाखाय बिबोनांमोननि थाखाय लाबोयो आरोना अननानै ओंखायनो जोबजासिम नायलां नै सासेया लेंथा गारहरनो पेनखौनो खुनानै लाबाय थायो हासुदेरबाय थानानै नायलांदो सनाफोर नै आंना खामानिया फार्स्टआव बेनो संनाय खावनाय लाहार फाहार खालामसैलाय पनिर लाबोदों फिसाजोआ दाख्लिनि बायदि जानो लुबैदोंनो दिनै बिस्थिबारबो मिरामिस खाबो नालाय सनाफोर न'नि फान्थाव एसे फिसाखौनो खाना लाबाय आलु टमेट' थाइसे होनानै संनोसैलाय आरोना फिसाजोआ जानो लुबैदोंनो दाख्लिनि बायदि ओंखायनो बेखौ फिसा हानानै लागोनसै ओमफ्राय संनोसै जासुलिया आंनाबो फिसाया मा जानो लुबैबाय थायो हानानै लागोनसै सनाफोर आरामनो जि गोथाव जाखादोंमोन आरोना दाख्लैबो एखे बिदिनो संनाया फान्थाव टमेट' आलु होनानै संनाया बिराद गोथाव जादोंमोन ओंखायनो बिदिनो जानो लुबैदोंनो संनानै होनोसैलाय आरो बिस्थिबारखाबो मा ओंख्रि जानो बेखौनो लाबोलायबाय पनिर आलु फान्थाव टमेट' बेखौनो संनानै जासाबसै बिराद गोथाव मोनो आङो पनिर जानो छट फुजानि दावरावथारहाय गान दामख्रावगासिनो दं बिहारिफ्रा क'क्राझार LMB नि पनिर बियो जाय क'क्राझारनि बिसोर मिन्थिखागोन LMB क'क्राझार LMB पुराना LMB बिदि गिदिरनो उन्दैयाबो बिराद जायो थोनोनो नागिरा बिमा फिसा साथामजों बिमायाबोथ' सेलाय बेलाय गथ' गोरलै बायदिखासै एसे हाफ्लेबावनोसै आं दा नङाबा थोनाय नङा संसै जाबाय सनाफोर दालिम जायो दालिम लेबना होगोन नालाय फिसाजोनो बिराद दालिम जानो मोजां मोनो गुसुखायनो होनो बादोंमोन आं दा एसे सानसुआवसो होनो नागिरदोंमोन हनै जानो मानिला सासेयासो जानो नागिरा खालि थालिरल' जायो ओमफ्राय बेहा सबखौनो जाजोबनो नागिरो फिथाइ सामथाइ जानोसै आं जानोसै दालिम जानोसै आं जानोसै मादैमोन दादिमोन आयं होनलाय आबै होनलाय मामि आफा दे आफा होन औ आयै हरलाय आं जानो आयै औ आयै एसे नांगौ नामा ना औ आफा आब' गोथाव नङा नोंथ' बिदिनो होनखायो गोथाव नङा दिनैबा मनै सावन फिनजोब्बायसो गोदै नङा नामा बोरो जानाय ना एसे खैसिब ओंखायनो जानो नागिराखै दाख्लै बिबै हरनायासो गोदैथारमोन ख्रुम होनलायना जाबाय थायो मोदैया फुगाद मा आंनि फिसायानो गाबदों आयै आफा होनलाय आयै होनदो आयै आब' गोखै नामा ना आबै आयं होनदो मा जादों नों दालिम होनलाय दालिम होना नों सोरनि फिसा
रायलायनाया जाबायानो सनाना अबावबा हंगारलाय होनलायथारोना गावखौ होथेबाथाय हंगारलाय होनलायथारोना सनाया रायलायनो रोंबायना 2 years थानसै बावथारला बुरिथारबाय सनाया एबि होननो मोनथानसै र' होनलाय दे जादो दे आं माम संसै दे साराय जानहरबाय थावबो हरखाबाय संख्रि एसे होनानै लाबाय एबा पनिरखौ एवगारना लानोसै एसेनो एवदबनानै लाबाय एबार ओरै मैगंखौ एसे एवहरबाय आलु फान्थावखौ टमेट'खौ दा होनांगोन मोनसेबा नङाबाथ' आलुआ थाबोनाय नङा टमेट'खौ होगोरबाथाय एवना लाबोनोसै गोथावहाय मा जाजोबथारनोसै जाजोबदो दे आरो दंबावोथ' जादो थेब जागासिनो गोथाव हा गोसाथार दालिमा गोसाथार जाजोब्बाय दे जाजोबदो दे थारला दे जाजोबथारदो जाथारबाय बे फिसालाय थेबनो जायो मालाय जि मोजांनो दालिमखौबो गासिबो फिथाइ सामथाइ जाजोबो बियो मुसुमि फिथाइखौबो जि मोजां जायो सोबैनो गोथावमा दे जाजोबदो दे आं ओंख्रि ओरैनो दे टमेट'खौबो हरबाय सनाफोर आंनो आलुआबो रुदबहां जाखाबाय नालाय दै होनानै माबानानै लाबाय आङो रुइहोबावनानै लाबाय एबार पनिरखौ जब' होनसै आरो जाबायानो ओंख्रिया जेरै संनो थिननाय बिदिनो संथारबाय आं आलुआबो मोजां रुइथारबाय नै ओमफ्राय जेरै संथारबाय आङो जाथोंसै फिसा जानायानो आं जानाय सनाफोर ओंखाम ओंख्रिया मोनखांबाय आंनिया ओंखामाथ' मोनाखै ओंखामखौ दा गुदुं संसै मानो होनबा गुसु जायो नालाय गोजां बोथोर दाना गुसु जानो सुखुला ओंखायनो गुदुं दा जानोसैबासो संसै ओंख्रिया मोनखांबाय ओमफ्राय फिसाजों उन्दैखौ थुखैनानै लागोनसै आरामनो ओमफ्राय जि गांनै गांथाम सुनांगौ दङ दा सुना लागोननि सनाफोर दसे थानानै लोगो मोनफिनगोन आं दुगैखांबाय होनदो दे आं दुगैखांबाय फुटुना लागोनसै सनाफोर दसे उन्दुथोंसै नङाबाथाय डिस्टार्ब खालायबाय थायो उन्दुनो गाराबाथाय खेलें खेसें खालायबाय थायो होनलाय दे होनदो सनाया उन्दुनानै सिखारलायबाय नै मालाय मेथाइ जागासिनो ओंखाम जाननानै होबाय आं ओंखामाबो जानोसै नै आं ना सनाफोर एसे जानायनि फारियाव सफैलायबाय जानोसैलाय जाखावरानिया बेदरजोंल' जानायखौ खोन्थाबाथ' जानाय नङाना मिरामिस जानायखौबो खोन्थानांगोन नङाबा रायखसिया बेसे बेदरल' जाबाय थायो होनगोन ना ओंखायनो नै पापर सावनानै लाबाय एवनानै लाबाय आलु पनिर ओमफ्राय ओरै बानलु हुब्बासो लालायबाय रायखसिया बानलु रानिया बानलु नङाबानो जाखाया सनाफोर सासेयाबो जागासिनो नै जानानै फिसाजोखौ लायनो थांसैलाय जानायावबो जेना मावनायावबो जेना बर्थमान सनाफोर
नोंना पनिरा मानो जायाखै जाहैदों जा टेस्टि जादों सनाफोर ओंखाम जानाय अबस्थाया मा सनाफोर नै ओमफ्राय गावहा गोजौआवसो बाव गाखोनानै दंहैयो नै गोजौआव एक्टिंखौथ' मा होनबावनो नालाय आंना फिसाया बिब'नि गस्लाखौ गाननानै माबायदि गेलेगासिनो दङ फुला लालायलायनानै ओइ जाम्बि गथ' बिब'नि गस्लाखौ गाननो जि मोजां मोनो फैदो आब'खौ लायनोसै जोंहा नै सनाफोर ओंखारफिनलायबाय नै फिसाजोखौ लायनो टाइम जानोसै जाबाय सनाफोर बेलासिलायबाय बेलासिनासो खावब्ला नुजालायबाय खानायालाय बे मा जालायखो आथा नागासिनो दङ आङो फुरि जानो आरामनो गाइखेर साहाजों लोंसैलाय सनाफोर बेलासिबाय नालाय बेलासिनि साखि बाखि होनानै लाखांबाय एबार फुरि जानोसै गोथावनो साहायाबो गोदौबाय आंना नै ओरै सावगासिनो दङ गाइखेर साया आंना नै गरगरा जि मोजां नुखाबाय जानोसैलाय आंनालाय भिडिअआलाय माथो जानाय साहायाबो गाइखेर गरगराथार सनाफोर जि गोथाव मोनलोंखादों